हाय हेल' लोगोफोर बेलासिनि दसे सम मोननायखाय फैलायबाय आरोना। सोर सोर फैदों लाइभ स्ट्रिमावहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोसे मेसेज खालामदो बयबो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होनना फैबाय आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो रायज्लायनो हागोन आरोना नोंथांमोनजोंहाय। सोर सोर फैदों लोगो जालायदो बयबो। मेरे लाइव स्ट्रीम पे जो भी आया है प्लीज़ यार भाई लोग कमेंट करो। अभी मैं बोरिंग हूँ इसीलिए अब बातें करने के लिए। एक लाइक तो बनते आ रहे हैं ना माय डियर लोग, जो भी आया है एक लाइक करो। कोई नेटवर्क प्रॉब्लम यार। रावबो गैला नामा 70 सुबुं दङ रावबो कमेन्ट खालामाखै नामा?
कमेन्ट खालामदो आदामोन। रावबो रायज्लाया नामा आंजोंलाय हारसिं मा खालामबाय थानो आंलाय बरिं मोनथारबाय। डिउटियावबो जयै जयैसो दं आङो। नेटवर्कआ आप डाउन जादोंलै दिनैलाय। भाई क्या हुआ रे? ये क्या हो गया यार? दिनै अखा हागोन नामा? माथो बोथोरालाय बोरै एफा खालामबाय। लाइट चली है क्या?
सेकेंड हो गया है यार। थेंक इउ यार लाइक होनायनि थाखाय। दिनै अखा हागोन नामा माथो बोथोरानो बोरैबा खालामबाय। मा सार्कोल सिगाबाय थाखो थेंक इउ यार लाइक होनायनि थाखाय। अखा हागोन नामा माथो बोथोरानो बोरैबा खालामबाय। खबरबो खारजोब्बाय नामा? नेटवर्क प्रब्लेम जाबाय दङ।
आंनि इउटुब चेनेलाहाय बेनो आरोना आंनि नामा लोगोफोर अनसोरां बर' इउटुब चेनेल जायफ्रानोखि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै अननानै नोंथांमोनहा बयबो साबसक्राइब खालामदो आरोना। दो मिनट रुको भाई लोग पानी भर के आता हूँ। रावबो गैया ना स' लोगोफोर आं बेलासिनि 6 बाजियाव फैफिनगोन आरोना सरि 7 बाजि नङा माने दसे सम बयबो गाज्रि दा मोनसै आरोना